खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ नेपालनि हरखाब गिलुबालु दैबाना आरो हा गिसिखानायनि जाहोनाव बे समाव दुखुनांथाव खौरां मोननाय जादों। बर' सुबुंनि गोमाना थानाय खौरां मोनदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला नेपालनि सिलिंखार दैबानायाव गोमानानै दं 3 बर' सुबुं। मिथिनो मोननाय जादों आसामनिफ्राय 6 सुबुङा गोमानानै दं। गोमाना थानाय 3 बर' सुबुङा कार्बि आंलं जिल्लानि लांहिन दयदा गामिनि रितु पूर्ण ब्रह्म आरो मन्त्रि बसुमतारी होनना मिथि मोनदों। नेपालनि त्रिशुल दैमानि साखाथियाव थानाय हाइड्र' इलेक्ट्रिसिल प्रजेक्टआव खामानि मावनानै दंमोन होनना मिथिनो मोनदों। बेबायदिनो नेपालनि दैबानाजों गलाघाट जिल्लानि सिसुपानि जयपुखिरी गामिनि राहुल एबा नलेन दैमारियाबो गोमानानै दं। दासिम 579निबो बारा सुबुंनि जिउ खहा जानाय खौरां मोनदों एबा बोखांनो हादों गोथै देहा आरो 2000निबो बांसिन सुबुंफोरा गोमानानै दं। रिपर्टआव फोरमायदों थैनायनि अनजिमाया बांबावगोन होनना। रिपर्टनि बादिब्ला थांनाय 26 आगस्ट एबा थांनाय बुधबारखालि फुंबिलि समाव साहा नेपालनि रसुवा जिल्लायाव मोनसे गिदिर आरो फोजोबस्रांलु दैबाना जानानै बटेकोसी दैमायाव गोबां खहा खालामदोंमोन। फोरमायनाय बादिब्ला बे दैबानाया तिब्बत फारसेनिफ्राय बटेकोसी दैमायाव फैदोंमोन होनना साननाय जादों। हरखाबै बे दैबानाया सीमा ओनसोलफोरखौ सिलिंखार खालामदों। सीमा ओनसोलफोराव जानाय दैबानाजों गासैबो सिलिंखार आरो गोबां गाहाय जिल्लाफोराव दासिमबो हाई एलार्ट फोसावनाय जादों। नेपाल हादोरनि अनगायैबो दासिम सुबुंफोरनि गोमाना थानाय आरो थैनाय खौरां मोननाय जादों। चाइनानि गासै 298 सा, इन्डियानि सा 142, इउक्रेननि सा 53, अस्ट्रेलियानि सा 15, मालयेशियानि सा 50, इउकेनि सा 2, आमेरिकानि सा 90। बेनि अनगायैबो गोबांथार हादोरफोरनि गोमाना थानाय एबा थैनाय खौरांखौ मोननाय जादों। खमैब्लाबो थैनाय आरो गोमानाय सुबुंफोरा मोन 30 हादोरनि होनना रिपर्टआव फोरमायदों। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरि टेङाइगाव गामिनि उदांस्रि नार्जारिया PhD डिग्रीखौ मोनफुंनो हाबाय। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि बर' बिफाननिफ्राय भौमिक चन्द्र बर'नि दिथा होनायाव ए स्टाडि अफ कुइसन फर्मेशन इन बड' आयदानि सायाव बिजिरसंनायनि गेजेरजों PhD डिग्रीखौ मोनफुंनो हायो उदांस्रि नार्जारिया। मख'नो गोनांदि उदांस्रि नार्जारिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सेरफांगुरि ओनसोलनि टेङाइगाव गामिनि थागिबि बिफा रुंसारि अन्थाइ नार्जारि आरो बिमा फुलस्रि नार्जारिनि आंगो फिसाजो। दिनै गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों PhD डिग्रीखौ मोनफुंनो हानानै बिमा बिफाजों लोगोसे ओनसोलाव गोग्गानाय लाबोनो हादों उदांस्रि नार्जारिया। मख'नाया गोनांदि आथिखालाव उदांस्रि नार्जारिया आकाशबाणी केन्द्र क'क्राझार थामहिनबा अल इन्डिया रेडिअ'आव केजुएल एनाउन्सार महरैबो हाबा मावगासिनो दं। फिन आरोबाव क'क्राझार जिल्लानि दुरामारियाव थानाय गाग्रा दैमानिफ्राय बोखांनो हादों सासे सुबुंनि गोथै देहा। गामिनि सुबुंफ्रा दैमायाव गोजावना थानाय गोथै सहखौ नुनानै बालाजान पुलिस आउटपस्टआव खौरां हरो। बे सुबुंखौ अन्थाइ गोलावनि 61 बोसोर बैसोनि बिष्णु ब्रह्म होननानै सिनायथिनाय जादों। मैया मोनाबिलियाव बिष्णु ब्रह्मआ दैमायाव साम' आरो ना हमनो थांदोंमोन। साम' ना हमनो थांनाय समावनो गोथौ दैयाव गाब्र'ना जिउ गोमादों होनना फोरमायथिदों। जायगानि सुबुंफ्रा बुंनाय बायदिब्ला बे जाथाया गावनो हारसिंनो जादों होनना मिथिहोदों। पुलिसा गोथै सहखौ बोखांनो हायो आरो पस्टमर्टम आनजादनि थाखाय देहा फाहामसालिसिम दैथायहरो होनना फोरमायदों। उदालगुरि जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि नैथि बोसोरारि जथुम्माखौ उदालगुरि मनपुर मिनि स्टेडियामाव सानसेनि हाबाफारिजों मैया खुंफुंनाय जाबाय। गिबि हाबाफारि बादियै फुंबिलिनि समाव फिरफिला बिरहोयो उदालगुरि जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि आफादगिरि बालु गेन्द्रा बसुमतारिया। बड'फानो बिबार बावजेनो दरं डिस्ट्रिक्ट कमिटिनि थामहिनबा BFनि बारग' नेहाथारि बबेन बसुमतारिया। जोहोलाव बालिराम बर'नि मुसुखायाव बिबार बावजेनो बानजाय आफादनि मासिगिरि अरुण काक्लारिया। बड'लेण्ड मुंख्लंफोरनो बिबार बावजेनो अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि लेङाइ आफादगिरि रबार्ट नार्जारिया। थान्दै जुथुमनि नब्लांखौ बेखेवनानै होयो बिलेश्वर ब्रह्मआ। 11 रिंगानिफ्राय आद्रा थानाय थान्दै मेलखौ जिरायफिननाय जायो। मख'नो गोनांदि थांनाय हरावनो थान्दै मेलखौ जिरायो। मैयानि थान्दै मेला फैगौ 2 बोसोरनि थाखाय गोदान मावफुं आफादखौ दाफिननाय जायो। फैगौ 2 बोसोरनि थाखाय उदालगुरि जिल्ला अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि गोदानै दाफिननाय जायो। अरुण काक्लारिखौ आफादगिरि आरो
प्रफुल्ल नार्जारिखौ गाहाय नेहाथारि महरै सायख'नाय जायो। थांनाय सानसे सिगां क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि महिनी महन ब्रह्म नब्लाङाव क'क्राझार मुलुगसोलोंसालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोजाम मावफुं आफादखौ सिफायनानै गोदान मावफुं आफाद दाफामनायजों लोगोसे समायखिरा लानाय हाबाफारिखौ खुंफुंनाय जालाङो। बे मेहेरगोनां हाबाफारिखौ क'क्राझार दख'रा एबसुनि आफादगिरि दिदोम बसुमतारी बिथाङा बेखेवनानै होदोंमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां सुबुं फोनांजाब नेहाथारि सोमदोन ब्रह्म बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन। बिथाङा फरायसाफोरखौ थांखिनानै फरायनायजों लोगोसे माहारि जौगानायनि हाबा मावलांनो गावनि बिबुंथियाव खावलायो। क'क्राझार मुलुगसोलोंसालि दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि गोदान मावफुं आफादाव आफादगिरि महरै जाफुं बसुमतारी आरो गाहाय नेहाथारि महरै कनिष बसुमतारी बिथांमोनखौ सायख'नानै लानाय जायो। बे हाबाफारियावनो माननि आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख' नेहाथारि रोदोम बसुमतारी, क'क्राझार दख'रा एबसुनि गाहाय नेहाथारि जयसिं ब्रह्म, क'क्राझार दख'रा एबसुनि बिबानगिरिफोर लोगोसे क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि मैखोम फरायसाफोरनि बाहागो लानायजों हाबाफारिया जालाङो। हान्था मेला बिफाननि मन्त्रि चरण बर' बिथाङा सावराय जथुम लादों। मख'जाथावदि आसामनि हान्था मेला बिफाननि मन्त्रि चरण बर'आ मैया अदालगुरिनि डिसि कनफारेन्स हलाव बिटिसिनि DTOफोरजों जथायै सावरायदों। बे जथुमायाव हान्था मेला खुंथाय आरो सिबिथाय जगायनायजों सोमोन्दो गोनां गोबां गाहाय आयदाफोरनि सायाव सावरायनाय जायो। मन्त्रि बिथाङा गासै जिल्लानि DTOफोरजों भिडिअ कनफारेन्सबो खालामो आरो गोख्रों मावफुंनाय, रेभिनिउ बुथुमनाय, साबसिन गोरोबलायनाय आरो सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय हान्थामेला सिबिथायनि गोनांथिनि सायावबो रायज्लायो। चरण बर' बिथाङा बुङोदि बिफाना रैखाथि गोनां, गोरलै, आखा-फाखा आरो गोरलै सिबिथाय होनायखौ थि खालामनानै पाब्लिक हान्थामेलानि दाथाय आरो सिबिथायफोरखौ गोख्रों खालामनो नाजागासिनो दं होनना बे मेलाव बिटिसिनि हान्थामेला बिफाननि मावफुं सोद्रोमा मृत्युन्जय नार्जारि, हान्थामेला बिफाननि गोजौ थाखोनि मावख'गिरि, अदालगुरिनि डिप्युटि कमिशनार आरो गुबुन गुबुन बिबानगिरिफ्राबो नुजाथिदोंमोन। आसामनि HS, UG आरो PG फरायसाफोरा दासान्दि निजुत मयना आरो निजुत बाबु आसनिनि थाखाय एप्लाइ खालामगासिनो दं। बेनि गेजेरावनो माखासे फरायसाफोरा बे आसनिखौ एप्लाइ खालामनो हायाखै। बिथांमोन एबा फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां फोसावनाय जादों। आसाम सोरखारनि निजुत मयना आरो निजुत बाबु यजनानि थाखाय आसामनि गोजौ सोलोंथाइ बिथोनगिरिया मोनसे बिथोन फोसावदों। बे स्किमाव एप्लाइ खालामनो आधार कार्डनि गोनांथि जायो, नाथाय आधार कार्ड गोनांथि बायदियै हादोरसा सोरखारा 18 बोसोर बैसोनि गाहायनि गथ'साफोरनि थाखाय गोदान आधार कार्ड दिहुननायखौ बन्द' खालामनायखौ नोजोर होनानै मोननै स्किमनि सिङाव रोंगौथि गोनां फरायसाफोरनि थाखाय जर'खा राहा लानाय जादों। बिथोन बादियै 18 बोसोर बैसोनि गाहायनि रोंगौथि गोनां फरायसाफोरा जायफोरनाव आधार कार्ड गैया बिथांमोना गावनि सोलोंथाइ फसंथाननि गाहायजों सोमोन्दो लाखिनांगोन। बेनि उनाव फसंथाननि गाहाया फरायसानि नांगौ जानाय फोरमायथिफोरखौ जिल्ला कमिशनारनि मावख'नो आधार कार्ड दिहुननो थाखाय दैथायहरगोन। बिथोन बादियै फरायसाफोरा आधार कार्ड मोनखांनायनि उनाव निजुत मयना आरो निजुत बाबु स्किमनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि सेराव राङारि अनसुंथाइ हास्थायदों। सासे इन्जिनियार फरायसाया आसाम इन्जिनियार कलेज गुवाहाटीआव फरायफुबाय थानाय लिरथुमा बर'आ बिटिसि सोरखारनिफ्राय राङारि अनसुंथाइ नागिरदों। बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनिसिम आर'ज गाबहरदों। लिरथुमा बर'आ इ-रिक्सा सालायनानै नखर बेंनाय। सिमांसा बर'आ फिसाजो लिरथुमा बर'नि नांगौ जानाय राङारि आंखालखौ सुफुंजोबनो हायै जादों। लिरथुमा बर'आ उदालगुरि जिल्लानि बेरगाव बाबरिकाट गामिनि थागिबि सिमांसा बर' आरो जिउति बर'नि फिसाजो। इं 1949 मायथाइनि मैयानि सानाव भारत सोरखार आरो बै समनि कच बिहार राजानि गेजेराव गोरोबथा खालामजादोंमोन। जारिमिनारि मार्जार एग्रिमेन्ट। नाथाय बे जारिमिनारि सानावनो दानिया गोमखांदों आलादा रायजो कमतापुर। गोबाव खालामाजासे भारत सोरखारा गोरोबथा सहि खालामाब्ला आसाम आरो सोनाब बंग आरो बिहार गासै मोनथाम रायजोआवनो सोमावसारनो हुमखि होदों। KSDC आफादा मैया KLOनि गायसनगिरि मासिगिरि जिबन सिंहनि आंगो गामि सोनाब बंगनि साहा हल्दीबारियाव जारिमिनारि मार्जार एग्रिमेन्ट सानखौ फालिनाय जायो। बे सानावनो बेफोर दाबिफोरखौ दैखांदों KSDC थामहिनबा कमतापुर स्टेट डिमान्ड काउन्सिलनि दैदेनगिरिफ्रा। नेपाल हादोराव दासिम गिख्रंथाव दैबानाजों जिउ जोबनायनि
सा 470 सुबुंनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। खमैबो गुबुन फारसेथिं 1500निबो बांसिन सुबुंनि जिउ गोमानाय एबा मिसिं जानायखौ नुनो मोनदों। माखासे हादोरफोरनि टुरिस्टफोरनि जिउ गोमानाय जाथायफोरा सोराङाव फैदों। बेबायदिनो गोबां हादोरनि टुरिस्टफोरनि जिउ गोमानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरा दासिम गोमानानै दं होनना रिपर्टआव फोरमायदों। थैनाय गोथै देहा बोखांनायनि अनजिमाया आरोबाव बांबावनो हागौ होनना नेपालनि रिपर्टआव फोरमायदों। बोसोरफ्रोमबो एनडिबिनि मुंख्लं सान महरै फालिबोनाय बायदिनो फैगौ 14 सेप्तेम्बर खालाराव चिरां जिल्लायाव एनडिबिनि मुंख्लं सान फालिनो थाखाय थि खालामनाय जाबाय। बावैसो सान सिगाङाव एनडिबिनि माखासे बारग' सोद्रोमाफोरा सावरायनानै एनडिबिनि जानो गोनां मुंख्लं सान फालिथायखौ चिरां जिल्लायाव खुंगोन होनना बे समाव रोखायै मिथिनो मोननाय जादों। हरखाबै गुवाहाटीआव हान्था मेला मिथिसार फोसावदों। गुवाहाटी पुलिस खुंथाया जराबादाव गोबां दै लोमसावनायनि जाहोनाव हान्था मेलानि थाखाय गोबां जेंना सोमजिदों। 6 माइल आरो 10 माइल आरो जराबादाव गोबां दै लोमसावनायनि जाहोनाव हान्था मेला खालामनाङैनो बिथोन होदों। गुवाहाटीनिफ्राय ओंखारनाय गारि सालायगिरिफ्रा गुबुन राहा महरै नारेंगि लामाखौ बाहायनो हागोन आरो मिथिसार फोसावदों गुवाहाटी पुलिस कमिशनारआ। गोबां समफोरावनो रायजोआव जिनाहारि खालामनाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थायो। बेबायदिनो फिन आरोबाव मोनसे इनायै हानजायारि जिनाहारि खालामनाय जाथाय। तिनिसुकियानि जागुनाव हानजायारि जिनाहारिनि जाथाय। सासे 18 बोसोर बैसोनि हिनजावसाखौ हानजायारि जिनाहारि खालामदों। 4 लांसुनिया सेंग्राया अरुणाचलनिफ्राय आकाश तामा मुंनि सासेखौ खाबाय पुलिसआ। गुबुन 3 लांसुनिया दुथांफोरा जाथायखौ खालामखांनानै खारखोमानानै दं होनना मिथिनो मोनदों। 3 दुथांफोरखौ आरोबाव नायबिजिरगोन आरो हमनो मोनोब्ला आयेन बादियै साजा होगोन होनना बे समाव मिथिनो मोनदों। गोसो दं IITS फरायनो, सिमां दं सासे गोग्गो बिजोंनि फरायसा जानो, नाथाय सम आरो थासारिया खालामबाय लामानि बिबायारि। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फोसावनो लादों सासे उन्दै हिनजावसा गथ'नि जिउ जारिमिन। सुनिमा नार्जारी 14 बोसोर बैसोनि भैरबकुन्द उदालगुरि जिल्लानि नखराव साबा। बिमाया खामला हाजिरा मावो। बिनानाव 2, फंबाय सासे। दुखिया निखावरि सुनिमा नार्जारीया उन्दै बैसोआवनो गावनि फरायनायखौ दोनथ'नांगौ जाबाय। नखरा आलाय सिलाय थानो थाखाय गैया मोनसे देरा, जिरायनो थाखाय गैया खरलबसे हा, गुबुननि न'आव सैनांगौ जायो। उन्दै हिनजावसा सुनिमा नार्जारीया बैसोआ दायो फरायबाय थानाय, रंजानाय आरो गेलेनायनि सममोन, नाथाय नखर आरो बिमानि दुखु बजबना लानो थाखाय ओंखारबोनो गोनां जादों। गावनि फरायनायखौ दोनथ'नानै भैरबकुन्द टाउन साखाथियाव गंसे गलायाव दङ। फरायनो गोसो दं, नाथाय गुबुन फरायसाफ्रा गावनि गला सेरजों थांलाय फैलाय खालामब्ला गोसोआ गाबखाङो। BTC सोरखार हाग्रामा महिलारिनिसिम आरज गाबहरदों गावनि फरायनाय आरो नखरखौ लानानै जाहाथे सुबिदा मोननो हायो। भैरबकुन्द टाउन साखाथियावनो सुनिमा नार्जारीया जेबो राहा गैयिनि थाखाय मैगं-थाइगं फाननानै जिउ खुंनो गोनां जानानै फैदों। गसाइगावनि बड'लेण्ड साइन्स एकाडेमियाव रंजा बाजायै फालिनाय जादों 2026 बोसोरनि गोदान बोसोर फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि। गोदान फरायसाफोरखौ बरायनायनि थांखिजों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बड'लेण्ड साइन्स एकाडेमियाव गोदान फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियाव ओनसोलनि गोबां सानसुमै सुबुंफोर आरो जायगानि समाज सिबियारिफ्रा बाहागो लादों। बर'आ फिन आरोबाव आलादा रायजोनि थाखाय सोमावसारफिनगोन। बर'आ फिन बड'लेण्डनि थाखाय सोमावसारगोन बाथ्राखौ बुंदों BAC एकर्ड खालामगिरि बारग' MP सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया। आलादा रायजो बड'लेण्ड नङाब्ला बर' हारिया इयुनाव थांना थानो गोब्राब जागोन। बर'नि मोनथाम गोरोबथा BAC एकर्ड, BTC एकर्ड आरो Btr एकर्डआ गोजोनथाव नङा। बर' हारिया बेजों थांना थानो हाया। बेफोर बाथ्राफोरखौ बुंदों सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला फैबाय थानाय समफोराव बर'आ आलादा रायजो बड'लेण्ड सोमावसारनायनि थाखाय बर'नि फिन हाथियार हमनानै सोमावसारनाया थासारिया फैफिनगोन नामा? आखायाव हाथियार लानानै सोरखारनि खाथियाव फिन आरोबाव हारिनि रैखाथिनि थाखाय आलादा रायजोनि थाखाय फिन जोनोम मोनगोन नामा गोदान आफाद? बेराफारसेथिं फिन आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय थाबैनो सोमावसारफिननायखौ जागायगोन होनना बुंदों सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिया।
बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय एसएसएलसी आरो हायर सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो एचएस आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो एचएस आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्ट्स, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।